नागिरहैयो नै लाइट होलायनो नागिरदों। ओमफ्राय ओइ आथिंखौ नुहुरदों आं, नै फेन्दाखौनो ओरै मिनिलायदों। नै बुद्रुनां बेमारि जादों, नै उदै सादों सनाया बुरैया। उदै सादों सागोआखै? आङो हाजिरा मावनो थांनो नागिरदों, थाथ'दो न'आवनो दे। मा उदै सालाबायथाय, गेस्टिकआनो बारा जादोंदां। आं हाजिरा मावहैनो दै, थाथ' दे। हाजिरा मावनो थांनो बालायलांबाय आं, थांसै दे। नंखाय। थांसै दे। बेखौ लानो ना बेखौ लानो ना बेखौ आइ बेखौनो लानोसै। आ मावनोसै, थिखा लाखाबाय। नै रायजोफोर, खामानिया बेनो जोंना दिनै मावनो लागाया खुनु हाजिरा माबा माबि मावनो फैयाखै आं। जोंनि गामिनि दालांखौसो फाहामनो फैदों, रायजोनि खामानि नालाय। मासाव खेबसे खेबसे खरै फाहामनाय जायो। सरखाराबो कन्ट्राक्टरफोराबो नायफिना नालाय जोंखौ। नै हजों औवा सैगासिनो आरो, माने दालां खालामनांगोन नालाय। हरै नायहरदो नुथाया बिदिनो, दालां गैया लामा गैया नालाय जों बेखौनो फाहामबाय थानांगौ आरो। ए जा औवा दानदों, रायजोनि खामानि, माने दलं बानायगोन आरो ना। बेम्बु काटिं। जय श्री राम। आइ मेचिन जासिगोन। बो बोनो हागोन ना र'। गाखो। मानसि नायनो। 10 दालसो दानबाय जों फुरा ओरै। आंनो। सुबासे। आंनो। ओइ, सुबासे सुबानैयाव। जेबो गैया। बे फंबाया जों दानफायना होग्रा, बे दालाय दानफायग्रा आरो एसे फिसा फिसा दानायखौ दानफायग्रा। नै बिराद मेंबाय आं, गिदिर गिदिरखौ जों दानफायजोब्बाय नालाय। ओरैबो ग्रुप मोनसे दं, जोंना खामानि गैया, गंथाम फांथामल' दानफायनो हाबाय। जोंनिया मथा मथि 7 दाल, बिसिना फांथामजों 10 दाल जाबाय आरो। सोरबाफोर कन्ट्राक्टरफोर दंबा मावफैदोलै, नै गैथारला जोंना, मावफैथारदो अननानै। नै नायदो रायजोफोर, मथा मथि जाफ्रामबायानो, जाबजोब्बाय। दा खाफोरनांसिगौल' आरो, गुना दिरुंफोरजों खानांसिगौ। बानायदों ओरैहालाय सानजाखै इखो। सानजाखै। नै आबौआ बिराद गोसो होदों खाफोरनायाव, होख्लाय होख्लाय आबौ होख्लाय। जानाय नङालै, रोजोब होलायनाङाब्रा। दाबल खानालै, दाबल लानाङा। सिंगेल ला। आरो नायनाय दाबल। नै जोंहा गामियाव दलं खालामलायबाय आरो, माने मास मोनफ्रोमबो खेबसे खेबसे फाहामनांगौ बायदियानो जोंना, मास मोनफ्रोमबो खेबसे खेबसे फाहामनांगौ आरो बिदि। ओमफ्राय दा खालामलायबाय। दा नोंथांमोनहा सोरबाफोर कन्ट्राक्टार दंबा मावफैनो हागोन जों गामियावनो। दा बेखायनो खावलायनाय जायो आं, रावखौबो पार्टिखौ बखिया आरो, जेनेबा रावखौबो पार्टिखौ लानानै बुङा। जायखिजाया कन्ट्राक्टार फैनानै फाहामबा जोंहा बिराद सुबिदा जागोन, मोजां जागोन। मानो होनब्ला बिराद खस्थ' जायो थांलाय फैलाय। मास मोनसेयाव माने खेबसे खेबसे फाहामबाय थानांगौ जायो आरो जोंना, माने बोसोराव होमबा खैबार फाहामनाय जागोन नोंथांमोना सानना नायदो। इलेकसननि सिगां सिगां सारमोन फैयो आरो नायनो, ओमफ्राय जेबो माबा रिजाल्ट मोनफिना। दा इलेकसन खाथियाव फैयो थाङो। दा बेखायनो सोरबाफोर एबार इलेकसननि सिगां सिगां मावफैना होयोब्ला मोजां जागोन आरो। बेखौ जोंनि गामिनि दलंखौ एड्रेसानो जाहैबाय बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय गबरधना आन्सलिकनि सिङाव थानाय सालबारि समस्ति आरो जोंना, ओमफ्राय गला गामि सालबारि समस्ति बेनो आरो गामिया। बे रायजोफोर बेनोमोन दलं बानायनाया जोब्बाय, बेखिनियावनो हाबाफारिया, दलं बानायनाय हाबाफारिया जोब्बाय। रायजोफोरा थाइसे थाइनै फैसा खांलायनानै बे दालांखौ बानायदों। रायजोफोरा फैसा खरस खालामनानै बानायबाय आरो, उफाय गैया। ओमफ्राय मास मोनसे उनाव सरखारानो जा बिटिआर सरखारानो जा थाइसेबो अनसुंथाइ हरा। मोनफेराखै? गैया। आदसा। गला गामिखौ बयबो नायनो बायो, अनसाया। ओइ जोंहा आदै गामिनि एक्टर, आदै एक्टरा नै लास्ट मावगासिनो, बे दोंनैसो खाबावनानै जोबसिगोन आरो। बेनो जोब्बाय मास मोनसे उनाव आरो फाहामफिनलायनोसै। ना माबाग्रा साग्रा हाबगोन ना हाबाखैथाय, ओइयाव हाबना थाहैयो। मोनसे मोननै मोनथाम मोनब्रै होदों फुरा। ओरै दैमा नायथिनो फैदों जों नै बुरैजों आंजों ओरै ना गुरगासिनो। मालाबा गुरफैनांगोन र' ज'नो। माने ओरै बोहैयो आरो निजिराया नै ज्राव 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 ज्राव। ओइ अन्थाइ नागिरफैदों एसे, ओइ बिबाराव साजायनो आरो थाब ना मा होनो बिबारनियाव। नैबे गुफुर गुफुरबो नागिरदों, फाख्रा सिख्राबो दोनसै जायखिजाया। नैफोराव नागिरबानो मोनो नैदिहाय फाख्रा सिख्रा। खनदो खनदो ओरै खनगासिनो। ओरै दैमा दं ओरै, आयु नै फुख्रि ना मा होनो, फुख्रिथ' नंला जेनेबा मा होनोमोनलाय, ना दं इयाव, ना दं सारबा मोनो। ओरै सारनांगोन आरो। बेयावनो दुगैफैयोमोन जों। बैसागु फैबाथ' मोसादे एलार्म खालामनांगौआ। खालामगोन खालामा फोरोंलायनांगौ। माबे देमसि देमसिखौ बिराद मोजां मोनो जाहैबाय आं। नै सिलाबोरो सिलायालाय बिरनो नागिरदों। आ जिबौ बायदि सिलाया माथो सिलायानो बानायनाया जादोंलायो। बिदि लायो नामा ओरै उल्थासो लायो दा। सिला बिरनो नागिरदों नै बिरहोग्राफोरा। आइलाय मेंग्लां नै नै ओइ ओरै थिखांना लाफै। याव खाबालाय माबोरै बिरगोन दा? गलांगोन ना? याव गलांगोनसो। खादो अ बिदि खा सिङाव। याव जि बुरजा जिबौ नुदोंमोन दाख्लै दाख्लै। माबेसे? मिथिया माथाम माब्रैसो। थोथ। बे औवा सिङाव हाबना दंमोन। दा जाम्बासोलै बिदि बोना लाना खारबा बिरोनो। गारि बायदि बोना लाना खारबाय माबा जाम्बासो बिदि बिरो। नै अन्थाइ खनग्रा सासे फैबावदों। ओइलाय बिदि खन। इमान गारख' नै बिदि खननांगौब्रा। नाय ए नैदि दाब्लांखौ आंनो नाङा, नोंसा आइनो हैदे। पकेटाव सोना ला, नोंसा आइनो नांगौ होनदोंमोन। सिखावनो ला ला इखौ ला होननाय माबायदिमोन होननाय नोंसा आइनो लां दे। पकेटाव सो, पकेटाव सोनाय। सोदो दे। नोंसा आइया दहाय आंखौ बुंदोंना बिदिखौ लाबो होनदों। दायो हैदे। दे नागिरफिनदो नैदिखौ। मथा मथि जासाबबाय मोननैनि थाखाय। दा इखौ लांनानै साजायनोसै आरो। थ' थांसै थ'। दैमायाव बारा थांजायालै, मोदाय दावदै बेरायथिंनो सानसुआव सिखारदां एसे। गरसि गुफुर। बुरजाथार जाना दं। बिबाराव होखांबाय आरो बिदि आं होनायखौ दिन्थिनो बावगारबाय। बिदि होबाय साफा नुबायना एसे। ओमफ्राय नैयावबो बेयावबो होबाय। गांजेमा बाथोन बेसेबा गोबाव उनाव नै दिनैसो गांजेमा मोनजाहांदों। बिमा गुरहैदोंमोन आरो नाखौ माबायाव दैमायाव। ओमफ्राय गांजेमा मासे मोनबोदों, जोला बेबो इमान लाखि।